खुलुमबाय स्टुडिअ' दं आं किलिकां ब्रह्म दिनै 2 जुन जिथि हायुं नोगोरारि योगा सान दिनैनि सानाव गासै मुलुगाव योगा सानखौ फालिदों थिग बेबादिनो बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनि बानजायनायाव एसबि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथारावबो फालिदों मख'जाथावदि बे हाबाफारियाव बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मेहिनेश्वर बसुमतारिया आलारि बाथि फोजोंजेननानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो लोगोसे बे योगा सान फालिनायाव फोरोंगिरि महरै बाहागो लायो कृष्ण बसुमतारि आरो मावफुंसा मोसाहारिया बेनि अनगायैबो बे हाबाफारियाव बाहागो लायो बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारि इएम प्रदीप स्वर्गियारि इएम बिनुद स्वर्गियारि एमएससिनि इएम मलेन्द्र नार्जारि आइटि डिपि बर्डनि मासिगिरि फैलाव मोसाहारि धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारि आरो बे हाबाफारियाव बिकेडब्लिउएसि गासै सोद्रोमाजों लोगोसे गोबां माहारियारि आफादफ्रा बाहागो लायो 21 जुन 2024 मायथाइ ओरैनोबा बुहुमनां योगा सान फालिनाय बा योगा फालिनाय बियो गुथि खेब जाबाय होननानै दहाय जोङो रोखा जादों जायखिया बेखौ जोङो बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायाबो बोसोरफ्रोमबो सरकारनि बिथोननि गेजेरजों जोङो फालिबोदों दिनैबो जोङो बे थांखियावनो बर'नि माहारि गौथुमफोर गुबैयैहाय जोंनि काउन्सिलनिनो मानगोनां लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारि बिथां आरो लेङाइ मासिगिरि बिथां सृजनजों लोगोसे जोंनिनो खुंथायनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' नार्जारि बिथां आरो माखासे इएम फारियैहाय प्रदीप स्वर्गियारि बिथांमोन प्रणब बर' बिनुद बसुमतारि दशरथ बर' जयकान्त बर' जोङो लोगो लालायनानै बावहाय योगा सानखौ एसपि बर' गोजौ फरायसालिनि मोनसे गेलेग्रा लांदां फोथाराव जोङो बेवहाय फालिनाय जादों गुबैयैहाय जोङो थांखिया बेनो योगानि गोनांथिखौ जों बर'फ्रा बा जोंनि सुबुं माहारिखौ बुंनांगोन दासिमबो जोङो मोन्थिदों खिन्थु खामानि मावनायफ्राव दाबो जेरैबायदि योगानि गेजेरजों देहाखौ गोग्गो खालामनायनि खामानि बा जोङो योगा खालामनांगौ बेखौ जोङो हाबोआखै बाथ्रा बुंनायफ्रा बयहाबो खुगायाव दङ मोन्थिगौबो जे योगा खालामोबा देहाखौ जोङो गोग्गो लाखिनायाव जोंहा हेफाजाब जायो आरो जोंनि देहाखौ गोग्गो लाखिनायजों लोगोसे जोंनि जि मोनसे मेन्टेल बा जोंनि जि मोनसे हां लानायानो जा उदैनि हजम जानायानो जा गोबां बिथिङाव देहानि मोजां जानायनि बागै बेखौ जों मोन्थिनो मोन्दोंल' बा मोन्थिदों जोङो अब्लाबो जोङो खामानि मावनायाव जोङो दिनैसिम आबुङै आवगायजोबनो हायाखै बेखौ जों बुंनांगोन दिनैहाय मानगोनां भारतनि गाहाय मन्थ्रि बिथां नरेन्द्र मदिया बेखौ बिनि गोनांथिखौ योगानि गोनांथिखौ मोन्थिनानै बुहुमावनो बिनि गोनांथिखौ लानानै द्राय बुहुमाव गोसारहोनो थाखाय खामानि मावगासिनो दं आरो दिनै बिथाङा जम्मु काश्मीरावहाय बे हाबाफारियाव बाहागो लाहैदों मैयानो बिथाङा सौहैदों दा जायखि जाया नाजालांनांगोन दिनै योगा सान होननानै दहायबो आं एसे बुंदों दिनैल' जों बाहागो लानानै आरो गाबोननिफ्राय जिरायनानै थानाय बे जानो नाङा मानोना जोङो देहाखौ गोग्गो लाखिनांगौबा योगानि जि मोनसे गोनांथि बेखौ बुजिबायब्ला जोङो योगाखौबो खालामलांबाय थानांगोन आरो अब्लानो आं सानो जोंनि देहाफ्रा गोख्रों गोग्गो थागोन आरो जोंनि मावनो दांनो लानाय गासैबो हाबाफारियाव जोङो मैखोमै बाहागो लानायाव मोनसे खाबु फैगोन होननानै बुंनो हायो खाबुआ फैथारगोन ओंखायनो बाथ्रा इंराजियाव जोङोथ' बुंनाय खोनायोबो आरो बे सैथो बाथ्राबो हेल्थ इज वेल्थ होननाय बाथ्रा देहायानो दोहोन आरो देहाया गोग्गो नङाबा लिरनाय फरायनाय जानाय लोंनाय थानाय जेरावबो गेलेनाय गासिबावबो जों जेंना मोनो आरोखि बा देहाया जेराव गोग्गो नङा बेखौ बाहागो लानानै खामानि मावनाया जेंनाजों जोङो साग्लोबजानाय बायदि जायो ओंखायनो आंनि खावलायनाया दिनैहाय बेनो थागोन जे जोङो योगाखौ खालामलांबाय थानांगौ जिरायालासेनो जा एसे हायो न'आवनो जिरायनानै खालामबो हाखायो नालाय दा मानसिफ्रा बेनि फारसे बयबो सांग्रां जायोबा गोनांथिखौ मोनथिबायबा आं सानो जोंनि मानसिफोरनि गोग्गो देहा लाखिनायनि जि मोनसे थांखि बे जाफुंसार जागोन आरो जोंनि हारिनि थांखि थाखायखौ लानानै खामानि मावनायफ्रावबो बियो जाफुंसार जाहैगोन होननानै मिजिंथिनो हायो एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं
गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स, एडुकेशन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअग्राफी, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स, बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।